ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मोनथिगौ ना बे बाथ्रायानो जाहैबाय निउस चेनेलनि जिथु एंकारफोर दङ जायफोरा इन्टारभिउ लाथिङो बिथांमोना ख्रिस्टियान धोरोमनि बिसय गोबां गाज्रिखौ नागिरदोंमोन आरो गोबां गाज्रिखौ नागिरगासिनो दङ जे ख्रिस्टियानफोरा धोरोम सोलायहोयो ख्रिस्टियान मिशनारिफोरा धोरोम सोलायहोयो धोन दौलत होनानै थाखा फैसा होनानै बेरामिफोरखौ सोखानानै होगोननि मोनसे आसा होनानै गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुङो आरो बेबायदिनो बे साखि होग्रा सुबुंफोरखौ नायदोंमोन थिग बेबायदिनो थांनाय डिसेम्बर दानाव जानाय जि भेलेरागाव उत्तर जिथु गुवाहाटी दङमोन बे गुवाहाटीनि साखाथियाव थानाय जि थावनि भेलेरागाव दङमोन बे गामियाव थांनानै बिथांमोना इन्टारभिउ लाहैदोंमोन जाय आइजो एबा जाय नखरफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन नखरब्रै बेक्तिया जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन आरो बिथांमोना नाथाय समाजनि नारसिननायाव हयथ' बिथांमोना आरोबाव हिन्दु समाजाव फैफिनबाय दा बै आइजोनियाव मेडियानि सुबुङा थांनानै इन्टारभिउ लाहैदों जाय आइजोनि मुङानो जाहैबाय फुलन देबि दास येस अनजाग्रा प्रियफोर बे फुलन देबि दासआ मोनसे समाव जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन नाथाय डिसेम्बर दानाव बिथांमोना आरोबाव आकबार हिन्दु समाजाव फैफिनबाय दा बेयावखाय ND24 जि निउस चेनेल दङ बे निउस चेनेलनि सासे इन्टारभिउ लाग्राया फुलन देबि दासखौ लोगो हमहैदों आरो गले गले सोंदों ख्रिस्टियानफोरा माबायदि खालामदोंमोन मा बुंदोंमोन मा राव बाहायदोंमोन माबायदि नोंसोर जिसु ख्रिस्ट'नियाव थांदोंमोन माबायदि ख्रिस्टियान जाहैदोंमोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोन्थादों नाथाय आइजोआ मा बुंखो अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना गावनो गावनि मेगनजों नायदो आरो खोमाजों खोनासंदो जे नोंथांमोना गावनो मोजाङै बाथ्राखौ बुजिगोन आरो जोबनायाव आङो फंनैसो बुंनानै फोजोबहैसिगोन दे अब्ला प्रियफोर बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनो हास्थायबाय नोंथांमोना गोसो होनानै नायलांगोन आरो मा सोलोंनो हायो बेखौ नोंथांमोना सोलोंनानै लादो চাৰিটা পৰিয়াল ধৰ্মান্তৰিত হৈছিলে সেই চাৰি পৰিয়ালৰ চাৰিওটা পৰিয়ালেই ইতিমধ্যে উভতি আহিছে স্বধৰ্মলৈ কিন্তু কেনেকৈ তেওঁলোক গৈছিল কিয় গৈছিল বা তেওঁলোক উভতি কিয় আহিল সেই সম্পৰ্কে অকণমান জানিম আমি আছোঁ এতিয়া জয়ন্ত দাসৰ বাসগৃহত আপোনাৰ নামটো ফুলন দেৱী দাস কি হৈছিল আচলতে কেনেধৰণে আপোনালোক গুচি গৈছিল আমি কেনেকৈ গৈছিলোঁ জানা আমি ধৰ্ম কৰিব যোৱা নাই ধৰ্মত যোৱা নাই আমি কাৰণ কি আমাৰ বেমাৰ আছিল হাজবেণ্ডৰ তাৰমানে পাথৰ আছিল আৰু মোৰ তাতে পালচাৰ বেমাৰ আছিল কেঁচেমূৰীয়া তেজ যোৱা সেই বেমাৰ আছিল সেইকাৰণে আমি তাতে গ'লোঁ যাৰ কাৰণে তাতে আমি ভাল পালোঁ বেমাৰটো ভাল পাই আমি এতিয়া বিশ্বাসৰ কাৰণে আমি সেইটোৰ কাৰণে গৈছোঁ আমি এতিয়া নিজে মনটো বিশ্বাস পাইছোঁ ভাল পাইছোঁ আমি বেমাৰটোও ভাল পাইছোঁ ভালো লাগছে আমি এতিয়া ঈশ্বৰক বিশ্বাস কৰিছোঁ সেইকাৰণে আমি এতিয়া বিশ্বাস হেৰি কৰিছোঁ এতিয়া আমি মানে গল ব্লাডাৰ পাথৰ মানে পেটৰ ভিতৰে সেই পাথৰ অলপমান ডাঙৰে হৈছিল পাথৰটো হ'লে তাৰমানে আমি লগতে পাইলছো আছে পাইলছো কিমান দিনৰ পৰা হৈ আছিলে তেওঁৰ বেমাৰ বহুত দিনৰ পৰাই হৈ আছে কথাটো কোৱা নাছিল ভাবি আমি এতিয়া দুখীয়া মানুহ ক'ৰ পৰা চিকিৎসা কৰিম টকা পইচা নাই কষ্ট কৰি খোৱা মানুহ আৰু মোৰো সেনেকুৱা হৈছে মোকো ক'ৰ পৰা চিকিৎসা কৰিব সেইকাৰণে আমি তাতে গৈছিলোঁ তাতে যোৱাৰ পাছত আমি ভাল পাইছোঁ তাৰ ভাল পালে আমি বিশ্বাসটো পাইছোঁ সেইকাৰণে আমি কেনেকৈ তেওঁলোকে চিকিৎসাটো কেনেকৈ কৰিছিল চিকিৎসা এনেই হেৰি প্ৰাৰ্থনা জৰেদি কৰিছে এনেই প্ৰাৰ্থনা একো নাই একো ধৰ্ম হেৰি একো নাই এনেই প্ৰাৰ্থনা কৰিছে এনেকৈ তাৰমানে সেনেকৈ চিকিৎসা কৰিছে প্ৰাৰ্থনাটো কোনে কৰিছিলে প্ৰাৰ্থনা মানে আমি ঘৰে ঘৰে এনেই কৰিছিলোঁ তাৰমানে ঘৰৰ মানুহবিলাকৰ লগত লগ লাগি পেলাই এনেকৈ তেওঁলোক কোনোবা থাকেনে নে আপোনালোকে নিজে নাই গোটেইবিলাকে আছে এনেকুৱা লগ হৈ আমি নিজে কৰোঁ এনেকৈ প্ৰাৰ্থনা কৰোঁ প্ৰাৰ্থনাটো কিবা জানে নেকি কেনেকৈ কি প্ৰাৰ্থনা আৰু একো প্ৰাৰ্থনাটো সেয়ে ঈশ্বৰক প্ৰভুক মাতিছোঁ যাতে ঈশ্বৰ আমাক ভাল কৰি দিয়ে বেমাৰটো কেনেকৈ মাতে যেতিয়া মাতে আমি মাতিলে এনেকৈয়ে মাতোঁ ঈশ্বৰক নাম লৈয়ে মাতোঁ মানে যিশুৰ নাম নলওঁ আমি ঈশ্বৰক মাতোঁ সেই ঈশ্বৰ প্ৰভু ঈশ্বৰ মাতোঁ সেই প্ৰভু ঈশ্বৰ মাতোঁ আমি প্ৰভু ঈশ্বৰ যাতে আমাক ভাল কৰি দিয়ে বেমাৰটো এইটোৱে আমাৰ ঘৰখনত যাতে সমস্যাবিলাক দূৰ হয় আঁতৰ হয় সেইবিলাকে কওঁ আমি পাথৰো ভাল হৈ গ'ল পাইলছো ভাল চব ভাল হৈ গৈছে পাথৰ ভাল হৈ গৈছে আপোনালোকে ডক্তৰক দেখুৱাইছিলে নাই ডক্তৰক মানে দেখালে এতিয়া আমি পইচা পাতি নাই কেনেকৈ আমি ডক্তৰক দেখাম আমাৰ মালিকে এই যায় পইচাকেইটা আমি খাম কি কৰি আমি কি কৰিছিলে তেওঁ মিস্ত্ৰী কাম কৰিছিলে ৰাজমিস্ত্ৰী হয় ঘৰখন চলিবৰ কাৰণে যিটো পইচা লাগে সেইটোৰে ডক্তৰক দেখুৱাব পৰা নাছিলোঁ আমাক ঘৰটো চলিব লাগে ল'ৰা ছোৱালীক পঢ়া শুনা খৰচ লাগে
এতিয়া আমি ল'ৰা ছোৱালীক কলেজত খেদাব পৰা নাই পইচা পাতিৰ ক্ষেত্ৰত এই কাম কৰি আনি সেনে খুৱাই সেইখিনিয়ে আমাৰ খাৱাখিনি আমি কেনেকৈ ডক্তৰক চিকিৎসা কৰিম প্ৰাৰ্থনাটো কিমান দিন কৰিব লগা হৈছিলে প্ৰাৰ্থনা আমি ঘৰে ঘৰে এনে কৰোঁ আৰু এনেকৈ প্ৰাৰ্থনাটো ঘৰে ঘৰে মানে কাৰোবাৰ ঘৰলৈ গৈ কৰে নে নে আপোনালোকৰ নিজৰ ঘৰতে নিজৰ ঘৰতো কৰোঁ কেতিয়াবা এনেই মনৈ দি সেনেকৈ আপোনাৰ থাপনা আছে মানে কেনেকৈ ক'ত নাই একো নাই কেনেকৈ কৰে তেনে এনেই কৰোঁ এনেই হেৰি কৰি গা ধুই পেলাই বা গা ধুওঁ পাইপৰ পৰা গা ধুলে এনেই ঈশ্বৰক মাতোঁ আৰু সেইখিনিয়ে এনেকৈ গা চা ধুই এনেকৈ ঈশ্বৰক মাতোঁ এতিয়া পাথৰ যে নোহোৱা হ'ল বা পাইলছ ভাল হ'ল পাইলছটোৰ বাৰু গম পাইছোঁ যে আপোনাৰ ভাল হোৱাটো গম পাব পাথৰ ভাল হোৱা বুলি কেনেকৈ গম পাইছে পাথৰটো ভাল হোৱা বুলি আমি জানছোঁ তাৰ গম পাইছে মালিকে আমাৰ বিষ নোহোৱা হৈ গৈছে আপোনালোকক কোনে কৈছিলে যে এই প্ৰাৰ্থনা কৰিব লাগিব এনেকৈ প্ৰাৰ্থনা কৰিলেই ভাল হ'ব প্ৰাৰ্থনা কৰিলে ভাল হ'ব মানে আমি নিজে গম পাই পেলাই গ'লোঁ এনেকৈ অমুকত পেলাই এনেকৈ প্ৰাৰ্থনা কৰে এনেকৈ হেৰি কৰে আৰু এই মানে গীৰ্জা নহয় এনেই মানে প্ৰাৰ্থনা কৰে আৰু গীৰ্জা নাই তথাপি আপোনাৰতো ক'ৰবাত আপোনালোক ক'লৈ গৈছিলে মানে প্ৰথম ক'লৈ যাবলগীয়া প্ৰথম মানে আমাৰ এজন তিৰি আছিলে সেইজনে তাৰমানে नागिरग्राया गाज्रिखौ नागिरदोंमोन नाथाय गाज्रिया नुजाफैयाखसै गाज्रिया नुजायाखसै बै फुलन देबी दास आइजोआ माब्लाबाबो ख्रिस्टियाननि बिसय गोरोन्थिखौ बुंनो हायाखसै जिसु ख्रिस्टनि गोरोन्थिखौ बुंनो हायाखसै एबा बुङाखसै मानोना जिहेतु सैथोआ बेनो जि बाथ्राखौ फुलन देबी दासआ बुंदों सैथोआ बेनो जेरावहाय बिथांनि एक्सपिरियेन्स मोन्दांथिया बेनोमोन जे बिथाङा जिसु ख्रिस्टनियाव थांनायाव आर'ज खालामजाहैनायाव जिसु ख्रिस्टनि अननाय दया अनुग्रहखौ बिथाङा मोन्दों आरो बिथांनि जिथु परियालनि जिथु बेराम दङमोन बै बेरामा सोखाजादों थाखा फैसाजों नङा बबेबा डक्टरनियाव लांनायजों नङा नाथाय जिसु ख्रिस्टनि अननायनि गेजेरजों ख्रिस्टियान सुबुंफोरनि आर'ज खालामनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्टनि दया अनुग्रहआ बै न'खराव फैदोंमोन आरो बैनि जिथु बेरामफोर दङमोन बै सोखाजादोंमोन नाथाय जिथु इन्टारभिउ लाग्रा जि सेंग्रा दङ बिथाङा गले गले सोंगासिनो दङ गाज्रि सोदोबखौ नागिरगासिनो दङ जे माबायदि बुरखायना लांदोंमोन बेखौ बुंनो नागिरबाय थादों माबायदि आर'ज खालामो मा बुङो बेफोरबायदि फंफ्रोमबो बाथ्रायावनो नेगेटिभखौ नागिरगासिनो दङमोन नाथाय जिहेतु गाज्रियानो गैया नेगेटिभआनो गैया बै फुलन देबी दास आइजोआ थोंजोङैनो मोजाङै बाथ्राखौ बुंनायसै बिथांनि एक्सपिरियेन्स जिथु मोन्दांथि जिसु ख्रिस्टनियाव थांनाय जिसु ख्रिस्टनि आशीर्बादखौ मोननाय माबायदि आर'ज खालामो बेफोर गासैखौबो मोनफा मोनफायै मोजाङै रोखायै मोन्थिहोदों आरो बे जाहैबाय मोनसे गाहाम रादाबनि बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर नंगौ मिडियानि सुबुंफोरा गुबुन धोरोमनि सुबुंफोरा गोबां रोखोमनि ख्रिस्टियाननि बिसय जिसु ख्रिस्टनि बिसय गोरोन्थिफोरखौ बुंनो नागिरदों नाथाय बे बुंनो नागिरनायनि गेजेरजोंनो गोबां सैथोफोराबो ओंखारबोगासिनो दङ मोजांफोरा ओंखारबोगासिनो दङ आरो गाहाम रादाबनि खामानिया जागासिनो दङ बेसेखिनियावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ मोन्थिहोनो नागिरदों जि रादाबखौ नोंथांमोना दायो नुगासिनो दङ एबा नायगासिनो दङ बे रादाबा रिसेन्टलि जानाय बे 2025 मायथाइ जानुवारियाव जानाय जाथाय नङा बे जाहैबाय 2024 मायथाइनि डिसेम्बर दानाव जानाय मोनसे जाथाय दक्षिण कामरुपनि भेलेरा गामि होननाय मोनसे जायगायाव गामियाव प्राय 11-12तासो न'खरा ख्रिस्टियान जादोंमोन बेनिफ्रायनो न'खर 4आ आरोबाव हिन्दु समाजाव गिदिंनानै थांफिनदोंमोन आरो गोबां दावराव गोबां गन्डगल बेयाव जादोंमोन बेनिनो मोनसे इन्टारभिउ लानाय बेखौ नोंथांमोना दिन्थिदों बेयावहाय बोरै जादोंमोन बे आइजोआ मोजाङै रोखायै बुंनानै होदों जेरावहाय बिसोरखौ बै न'खरखौ थगायनानै लाङाखै बुरखायनानै लाङाखै धोन दौलत होनानै लाङाखै माबा मोनसे लालसा लुबैहोनानै लाङाखै नाथाय जों गावनो थांदोंमोन आरो जों आर'ज खालामजानानै जिसु ख्रिस्टनिफ्राय अननाय दया अनुग्रह बै बेरामनिफ्राय जों सोखाजानायखौ मोन्दों बे मोन्दांथिखौ बिथांमोना मोजाङै फोरमायनानै होदोंमोन आरो लोगोसेयैनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायबाय अन्नानै नोंथांनि पार्सनेल प्रेयाराव अरायबो आसामनि थाखाय आर'ज खालामगोन आसामनि सुबुंफोरनि थाखाय आर'ज खालामगोन आसामाव थानाय मोनफ्रोमबो हारि सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ मोन्थों जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोन्थों बेनि थाखाय आर'ज खालामदो आरो लोगोसेयैनो आर'ज खालाम आसामनि सिङावबो गोबां जायगायाव सिरि गोबां तारना जागासिनो दङ बै तारनाफोरा जेन गैयै जायो बेनि थाखाय लागारबो आर'जआव थादो अनजाग्रा प्रियफोर भिडिअखौ फोजोबलांनो हास्थायबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नायनानै मोनसे लाइक होनानै गालांदो आरो दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो गोबां रोखोमनि ख्रिस्टियान रादाब आरो लोगोसे इसोरनि बोसोनखौ नोंथांमोना जेन मोननो हायो
आरो लोगोसे सानोब्ला बे भिडिअखौ गुबुनाबो मोन्थिथों होननानै शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। प्राइज द लर्ड हालेलुया जय मसीह। थेंक इउ।